हाबाब बबेनि सिख्लालाय बेलाय जोंनि लामाथिं उरायलायबोदों र' सालाखौ खाथियाव थांनानै एदावहैनोलां। सोर नोंलाय माथा फाग्ला लामाया हगार? बे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय। बबे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय। सोर जाखो नोङो आदा फाग्ला समाया मदरा आंखौ लायनो आदा साहाबादां थिफुदला सेंग्रा। नंगौना आगै? समाया मदरा आंखौ लायनो दायै दावखा आदा साहाबादां थिफुदला सेंग्रा। थैखाबायलै दानाबा। बबे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय। जोंनाव हाबलांलै आगै जोंनाव हाबलां। बोथोरनि खेबसेल' रंजानाय बोथोराव जोंनाव हाबलांलै आगै आइ आफाखौ लोगो हमलां। जोंनाव हाबलांलै आगै आइ आफाखौ लोगो हमलां। दुखु सुखु रायज्लायलां आगै दुखु सुखु रायज्लायलां। लेखायावबो गैया खामानिबो रोंखाया लाजिनोबो नोङो रोङा रोङा। सिख्लायै दावनायावल' खम नङा लाजिनोबो नोङो रोङा रोङा। सिख्लायै दावनायावल' खम नङा। आंखौ लायोबोला मोनगोन नोङो सना थफ्लासे आरो मोनबावगोन नों आंनि गोसोबो। आरो मोनबावगोन नों गाननाय जोमनायलै आगै आरो मोनबावगोन नों साफ्रेग्रा सिंखौथि। नांग्रांबाया आंनो नोंनि होनायखौ खामानि गैया दामानि गैया। बेरायथिं बेरायथिं सानफ्रामबो नोङो जौ जुवाजोंल' गोदोसोग्रा। मानो बिदि बुङोब्रा नोंलाय? मा होनो नोंलाय आंनो हाय आदा नोंनि गोदै रावाव गोजावग्रा आंलाय नङा। मानो बिदि बुङोब्रा? मा होनो नोंलाय आंनो हाय आदा नोंनि गोदै रावाव गोजावग्रा आंलाय नङा। ओइ बिदि बुंनाङालै। बबे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय।
बबे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय सोर जाखो नोङो आदा फाग्ला समाया मदरा आंखौलाय नों दायै दावखा नंगौना आगै समाया मदरा आंखौलाय नों दायै दावखा साहाबादां थिफुदला सेंग्रा बबे जाहारनि सिखोलानो बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय बिरबोलायगौ जोंनि लामाथिंजाय आयै बिरग'लांलायबायलै